बिटिसिआव जागासिनो दं सिखाव, एक्सिडेन्ट, जौ जुवा मेला, दानथार सुथार बायदि मैया जाथाय। बोसोरनि जोबथायावनो निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौतमनि थानसालियाव सिखाव खावनाय जाथाय। थारैनो बिटिसिआव बे साननैसो जानाङै जाथायफोरखौ जाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो दं। बिटिसिनि दाब दाब जायगायाव मालाब्ला मोसौ गलियाव, मालाब्ला थानसालियाव, मालाब्ला सोरनिबा गलायाव सिखाव। थारैनो बिटिसिआव मानो जागासिनो गोजोन गैयै थासारि? मालाब्ला मानसि गोथै सह मोननाय, मालाबा सोरबा सोरखौबा गाग्लोबनाय आरो मालाब्ला सिखाव हाबनाय, बेफोर बिटिसिआव मानो गले गले जागासिनो दं? आरोबाव बेबायदिनो थांनाय मोनायाव चिरांनि गंसे बाथौ थानसालियावबो सिखावा खालामो साफाय अभियान। चिरां जिल्ला बेन्दोंनि आमथेखा आमलायगुरियाव थानाय दुलाराय निसिमा बियाब बाथौ गौतमनि थानसालियाव थांनाय हरनि समाव दुथां सिखावफोरा थाला देखावनानै रांजों लोगोसे गोबां मुवा बेसाद लांनाय जाथाया सोराङाव फैयो। निसिमा बियाब दुलाराय बाथौ गौतमनि आफादगिरि परेश बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला बाथौ थानसालि खुलुमनाय समाव दान होनाय 70,000 रांजों लोगोसे गासै गंद' खासनि लथाफोरखौ लांनायजों लोगोसे लानानै थांबावदों जरासे सना जायनि बेसेना 20,000निबो बांसिन। बेनि अनगायैबो गोबां बेसादफोरखौ लांनो नाजादोंमोनब्लाबो हायाखैसै होनना सन्देह खालामनाय जादों। मानोना खाथिनि मोनसे थालिर बागानाव साउन्ड बक्सजों लोगोसे फिसा फिसा बेसादफोरा थालांनायखौ फोरमायदों आफादगिरि परेश बसुमतारि बिथाङा। फोरमायबावनाय बायदिब्ला सिखावनि गंसे साइकेलाबो खाथिनि थालिर बारियावनो थालांदों होनना फोरमायबावो। थारैनो बे दुथां हाबाया सोरनि जाखो बेखौ समावसो मोनथिसिगोन।